गिबिसिनथारावनो आङो जोंनि बासायगिरि फोरबो जिसु ख्रीष्टखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे हामबाय होयो बे समखौ होनायनि थाखाय आरो जोङो बे समखौ मोनबावनायनि थाखाय आरोबाव नैथियाव जायफ्रा बे भिडिअखौ नायलांगोन बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ बयनिसिमबो बावहरनाय थाबाय। अनजाग्रा लोगोफोर, दिनै जों बे भिडिअआव सोरगो रायजोनि सोमोन्दै एसे सावरायगोन। अनजाग्रा लोगोफोर, जोंनि खुगाजों सोरगो रायजोनि समायनाखौ जोङो बुंनानै फोजोबनो हाया आरो सोरगोआव थानाय गासैबो नुथायफोरखौ बा सोरगो रायजोनि गासैबो मुवा बेसादफोरनि सायाव जोंनि खुगाया बुंनानै फोजोबनो हाया। मानोना सोरगो रायजोआ जोबोद समायना आरो सोरगो रायजोआव जोबनो गैयै गोजोननाय दं आरो सोरगो रायजोआव नुफेरै मुवाफोर, नुफेरै बेसादफोर सोरगो रायजोआव दङ। मानोना बियो इसोरनि रायजो। नोरोग रायजोखौ फोरमायनायनिख्रुइ सोरगो रायजोखौ फोरमायनाया जोबोद गोब्राबसिन जायो अनजाग्रा लोगोफोर। बेनिखायनो आं बे भिडिअआव आंनि खुगाजों बुंनानै फोजोबनो हानाय नङा। नाथाय जा हायो फंफा फंनै आङो बे भिडिअआवहाय बुंलांनो नाजागोन, जाहाथे नोंथांमोना बे आंनि बुंनाय बाथ्रानिफ्राय एसेब्लाबो सोलोंनो हायो। अनजाग्रा लोगोफोर, भिडिअखौ जागायनायनि सिगां आङो बाइबेल सिरि फरायग्रोनानै लानो हास्थायदों। बे बाइबेला दिनै सोरगो रायजोआ दि दङ बेखौ रोखा खालामो। बेनिखायनो अनजाग्रा लोगोफोर, आङो फरायनानै लाग्रोनि। आङो गोबां बाइबेल सिरि फरायनाय नङा, मानोना गोबां बाइबेल सिरिखौ फरायोब्ला भिडिअआ जोबोद गोलाव जागोन। बेनिखायनो आङो मोनसे बा मोननै आङो बाइबेल सिरि फरायनो सानदों। आसा खालामदों अनजाग्रा लोगोफोर नोंथांमोन गासैबो भिडिअखौ जागायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन। बाइबेलनि 2 करिन्थियानि 12 बालाब 2 सारि। आङो सासे ख्रिस्टियान मानसिखौ मिथिगौ। आं बिखौ मिथिया बे सैथि घटना ना दोरसोन, इसोराल' मिथिगौ। बियो 14 बोसोरनि सिगाङाव गोजौसिनथार सोरगोआव लांखो जादोंमोन। अनजाग्रा लोगोफोर, बेवहाय बाइबेलाव जोबोद क्लियारै मेनसन खालामदों दि अनजाग्रा लोगोफोर, नोंथांमोनाबो फरायनो हागोन। 2 करिन्थियानि 12 बालाब 2 सारियाव ओरैबायदि बुंदों, आङो सासे ख्रिस्टियान मानसिखौ मिथिगौ होननानै बुंदों दै। आं बिखौ मिथिया होननानै बुंदों। बे सैथो घटना ना दोरसोनमोन होननानै बुंदों दै। इसोराल' मिथिगौ। माने बियो 14 बोसोरनि सिगाङाव गोजौसिनथार सोरगोआव लांखो जादोंमोन। माने इसोरा मा जादोंमोन? इसोराल' बिखौ मिथिगौ होननानै बुंदों दै। 14 बोसोरनि माने सिगाङावहाय माने गोजौसिनथार सोरगोआव लांखो जादों। आरो अनजाग्रा लोगोफोर, जोङो बेयाव खोनानो हाबायदि सोरगोआव लांखो जादों होननानै बुंदों। दा अब्ला नों नायदो, बाइबेला दिनै फोरमायदों जे सोरगोआ दङ होननानै। आरोबाव बांसिनै बुजिबावनो थाखाय आङो इजिकियेलनि 1 बालाब 1 सिरिखौ फरायनानै होनो नाजादों। बेवहाय ओरैबायदि बुंदों, 30 बोसोरनि दानब्रै अखाफोरनि सानबानि दिनाव आङो बन्दी जानायफोरनि मादाव केबार दैसा जिङाव दंमोन। अब्ला आङो नख्रांखौ गेवनाय नुनानै इसोरनि दोरसोनखौ नुनो मोन्दोंमोन। बेयाव ओरैबायदि बुंदों दि अनजाग्रा लोगोफोर, अब्ला आङो नख्रांखौ गेवनाय नुनानै इसोरनि दोरसोनखौ नुनो मोन्दों। बेवहाय मा नामदों? माने नख्रांखौ मा होननानै बुंदों? गेवनाय नुनानै इसोरनि दोरसोनखौ नुनो मोन्दों होननानै बुंदों। बेवहाय सोरगो रायजोनि बाथ्रा बुंदों। आरोबाव अनजाग्रा लोगोफोर, साबसिनै बुजिनो थाखाय नुजाहोजानायनि 21 बालाब जोङो 21 सारिखौ जोङो फरायोब्ला बेयाव रोखा मोनो। आरो 12 लांगोनाफ्रा 12 माणिकफोरनिमोन। लांगोनाफोरनि गंफ्रोमबो गंफा गंफा थरसे थरसे माणिकमोन। आरो नोगोरनि लामाया गोजों ग्लास बादि सना गुबैनिमोन। अब्ला अनजाग्रा लोगोफोर, बेयाव बुंदों दि नोगोरनि लामाया, देट मिन्स सोरगो रायजोनि लामाया गोजों ग्लास बादि सना गुबैनिमोन होननानै बुंदों। बेवहाय लोगोफोर, सोरगो रायजोआ जादों मोनसे जोबनो गैयै रंजानायनि मोनसे जायगा। सोरगो रायजोआ जादों मोनसे अनखांजानायनि मोनसे जायगा। सोरगो रायजोआव दुखु गैया। सोरगो रायजोआव जेंना जेंसि गैया। जेरै जोंनि संसाराव जोंहा जेंना थायो, माबा नङा माबा, बेबायदि सोरगोआव थाया। सोरगोआव बेबायदि मेगननिफ्राय मोदै बोहैनाय थाया। सोरगोआव बेबायदि थाखा फैसानि गोनांथि गैया। जोङो सोरगो रायजोखौहाय, मानोना अनजाग्रा लोगोफोर, सोरगो रायजोआव साननो हायै, मोनसे मोननै मोनथाम बेबायदि साननानै हिसाब लानो हायै रंजानायनि मुवा बेसादफोर सोरगो रायजोआव दङ।
आरो सोरगो रायजोआव सानख'नो हायै बा साननो हायै रुम खथाफोर दङ। सोरगो रायजोआव बेबायदिनो काउन्टलेस बेबायदिनो गार्डेन बागानफोर दङ, बिबार बागानफोर दङ। सोरगो रायजोआव बेबायदिनो आदारफोर, जानाय लोंनाय, फिथाइ सामथाइफोर दङ। आरो सोरगो रायजोआव बायदि रोखोमनि बेसादफोर दङ। सोरगोआ मोनसे समायना जायगा। सोरगोआ मोनसे नंथारगौ जायगा। सोरगोआव खालि मोजांल' दं। सोरगोआव बेबायदि हाबा जानाय गैया बा न'खर गैया आरो न'खरनि थाखाय मावनो गोनां जानाय बेबायदि गैया। सोरगोआ बेबायदि गोसोजों इमाजिन खालामख'नो हायै बेबायदि रंजानाय दङ। आरो सोरगोआव बेबायदिनो गाबनाय बा सानाय बा सैसोनांनाय बा दुखु बे सोरगो रायजोआव बेबायदि गैया। जोङो सोरगो रायजोआव थानानै जोंनि न'खरनि थाखाय बा जोंनि न'खरनि मेम्बार्सफोरनि थाखाय, न'खरनि सोद्रोमाफोरनि थाखाय जोंहा मावनांगौ जेबो गैया। आरो सोरगो रायजोआवहाय जोंहा बुहुमाव सोरगो रायजोआव जोङो थाङोब्ला एबा जोङो सोरगो रायजोआव जोङो मोनहैबायब्ला बा जोंनि जिउआ सोरगो रायजोआव हाबनो हाबायब्ला जोङो बुहुमनि थाखाय सानफिनबावनांगौ बा संसारखौ गोसोखांबावनाय बेबायदि गैलिया। आरो सोरगो रायजोनि जिब जिबिफ्रा मालाबाबो मानसिखौ अराबो सोरगोआव बेबायदि। आरो जोङो जोंनि खुगाजों बेखौ फोजोबनो हाया। सोरगो रायजोनि इन्जुरफोरा, सोरगो रायजोनि नोगोरफ्रा बेबायदिनो बेसेन गोसा अन्थाइफोरजों, सनाफोरजों बेबायदि बानायजानाय। सोरगो रायजोआव मोनसे जोबनो गैयि बेवहाय रंजानाय बा खुसिनि जायगा। सोरगो रायजोआव जोंनि थाखाय बायदि रोखोमनि गेलेग्रा जायगाफोर दङ। सोरगो रायजोआव जोङो बेबायदिनो जेरावखि थांनो गोसो जाया मानो बेयावनो जोङो थांनो हायो। मानोना जोंनाव इसोरनि पावार दङ, इसोरनि जोंनावहाय बेबायदिनो बोर दङ, इसोरनि जोंनावहाय बेबायदिनो माखासे होनाय जोंनावहाय बोर थायो। जेरावखि जाया मानो जोङो थांनो हायो। जोङो गोसो जाब्लानो सोरगोनि बबेबा जायगाफ्राव जोङो बेरायनो हायो। सोरगो रायजोनि आरफफोरा जों मानसिफोर बायदि नङा। बिसोरो जोबोद बोलोगोरा आरो बिसोरो जोबोद गोहोगोरा, मानोना बिसोरनाव इसोरनि गोहो दङ। सोरगोआव मोनसे राव दङ, बेनिखायनो जों साफ्रोमबो बै रावनि दारै जों बुजिलायनो हायो। सोरगोआवबो बेबायदिनो लेंगुवेज दङ, जाय लेंगुवेजनि गेजेरजों जों बयबो बुजिलायनो हायो। सोरगो रायजोआव नों जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे थाफानो हायो। सोरगो रायजोआव जों माब्लाबाबो उखैबावनाय आरो गांबावनाय गैबावलिया। सोरगो रायजोआव समायना जायगाफोर दं, दै बाज्रुम, हाजो हाला, समायना बिबार बारि, बायदि बायदि खुगाजों बुंनानै फोजोबनो हायो। अनजाग्रा लोगोफोर, सोरगोआव थानाय बिफांफोर आरो हाजोफोर आरो लैथोमाफोरा बे जों बुहुमाव नुनाय बादि फिसा नङा होननानै बुंदों। नाथाय बियो मानो बे संसारजोंनो बा बे बुहुमजोंनो समान साइसनि बेबायदि सोरगो रायजोआव दङनो। आरो हाजोफ्रानो आरो बिफांफ्रानो ना सोरगो रायजोआवहाय मा बुहुमजों समान, प्रिथिबि बे जों थानाय बुहुमजों समान समान आरो ना बेबायदि गिदिर बेबायदि दङ जाहैदों। आरो अब्ला साननानै नाय अनजाग्रा लोगोफोर, गंसे बिल्डिंआनो मानो बे बुहुमजों समानख्लाय बेबायदि सोरगो रायजोआवहाय दङ जाहैदों। आरो अनजाग्रा लोगोफोर, गंसे बिल्डिंआनो बे बुहुमजों समान, जों थानाय बुहुमजों समाननो। अब्ला साननानै नाय अनजाग्रा लोगोफोर। आरो अनजाग्रा लोगोफोर, बेबायदिनो जोङो बे बुहुमाव अनजाग्रा लोगोफोर दै एबा बिफां लाइफांफोर आरो गासै नोङो बे बुहुमाव 100 बोसोर आबुङैनो नोङो गोजोन सान्थियै नोङो थांनानै थायोब्लाबो मानो सोरगो रायजोआवहाय सानसे नोङो सोरगो रायजोआव थांनो मोननाय सानसे, सोरगो रायजोआव बेरायहैनाय सानसेनि मोन्दांथिजोंनो बै नोंनि 100 बोसोर संसाराव गोजोनै थानायाबो मा जाबावानो अनजाग्रा लोगोफोर, सुनाय जाबावा जाहैदों। आरो नाय अनजाग्रा लोगोफोर, अब्ला माबायदि सोरगोआव सानसे बेरायनो मोननाय मोन्दांथिजों बै नोंनि 100 बोसोर संसाराव गोजोन खुसियै थांनानै थानायजों माने बियो सुनाय जाबावा जाहैदों। आरो मिथिबाय, नोंनि बै 100 बोसोर, नोंनि बै 100 बोसोर संसाराव गोजोनै थांनानै थानायाबो सोरगो रायजोआव सानसे बेरायनो मोननाय बा सोरगो रायजोआव सानसे नुनाय मोन्दांथिजों
मोन्दांथिजोंनो सुनाय जाबावा जाहैदों अनजाग्रा लोगोफोर। अब्ला नाय सोरगोआ माबायदि। अनजाग्रा लोगोफोर भिडिअ'आ असेन बुङो, भिडिअ'आ गोलाव जायो अनजाग्रा लोगोफोर, बेनिखायनो आङो भिडिअ'खौ बेयावनो फोजोबनो सानबाय। अनजाग्रा लोगोफोर आङो नेक्स्टआव आङो भिडिअ'खौ लाबोनो थाखाय नाजाबावगोन गुबुन गुबुन आयदानि सायाव। दिनै बेखिनिसिमखौनो आङो बुंनानै फोजोबबाय। साफ्रोमखौबो जायफ्रा भिडिअ'खौ जागायनिफ्राय जोबजासिम नायबाय बयनिसिमबो साबायखर बावहरनाय थाबाय अनजाग्रा लोगोफोर। साफ्रोमखौबो इसोरा गेदेरथार आशीर्बाद होथोंसै। थेंक इउ।